nung thui thangmani ya holo o singjarni boro rok haike ba lukurok muitu khlainai no abo jibono taini ne bum kemai thangla kusung no. Hello guys, tibor kaham jotono no tini gangke abo junal office phaija obong gangke Kanchanpur junal office tini ang lukurok no haike ba norok no kok thaija sarang muchungu जों असंसारा फाइमानि सिनि लाइफ हायाखै बा सिनि लांमा नकबार हायसे स्राबजानि बिसिङावनो जों गोमाय थाङै मानो अबहाय जेमन सिसिनि ग्लास हाय वाइसा गलाय बाय थाङा हाय ताइ फेबिकुइ वेफान थेबादि ताइ स्राबिया स्राबना फाइसिंबो दाग दङै थांगौ दैलि गलाय मानु अबहाय न चिनि लांमा जों वाइसेसि लांमा जों असंसार मानु फियाबा जे तंसाक जरते जों गाहाम गोरोंखायनो मा दंनाय सामुं गाहाम खायनो नायदि हामिया सामुंनो दाखायदि जाते जों असंसारनो याखार थांमोन याबोल मुइतु खलायजानाय जात गाहामखाय लुकुरक बाय लुकुरकनि बुखाव चिनि हामजां मुंकुबलंखे दंनाय जात अबहाय के जों दंना नांगौ आव चिनि लाइबो दोंनै लामा हायके जों नहरु दोंनै देब्रा बाय याग्रा जेमन चिनि याकसि याग्रा याक दंमानि कायसा हंगाय सयतानि लामा ताइ बायबिसे बखा हंगाय कबुनि लामा किन्तु सयतानि लामाव हंगाय स्राबजानि तंथंमुं जों नहरनाय रां फैसा बियाल दंला थकाय जानानै अबहायरक बियाल दंला किन्तु ताइ बायबिसे बखा हंगाय थिंनो नों कस्त माननाय गोबै लामा हायबानो नों थै थांमोन याहल असंसारनि बर' रक हायाखै बा लुकुरक मुइतु खलायनाय न आबो जीबनो ताइनिनो बुम गोमाय थांला गुसुं न साजागै थांनाय नों थै थांमोन याहलबो कुचुक साका गाहाम गोरोंखायनो मा दंना खाखाव अबन बागैनो गाहामखे दंबायदि दै गाहाम लामाव हिमनानै चाइचक बायदि हामबाय।